वेलकाम टू बैक माय राजु डान्स इउटुब चेनेल आं दायो नै बबे जायगायाव दं नुबाय जानांगौ ना आंनि उनावहाय माने गासैबो माने जोंनि आंनिनो माने बायदिसिना सोमोन्दो जानाय आरोना बिनानावफोर गोजा ज' नै याव माने सोरबा माने दायो नै माने बर'नि माखासे ट्रेडिशनेल ड्रेस गाननानै सोरबा नै मोसानो सोलोंदों सोरबाया नै प्रेक्टिस खालामबाय दङ ओमफ्राय ओरैजाय सोरबा माने खाम साम बानानै मा होनदों खाम साम लानानै ओरैजायहाय माने मोसानो नागिरदों आरोना बेवहाय जाहैबाय जोंहा गगामुग दुलाराय बर' फरायसा आफादा बेयाव माने मोसानो फोरोंनाय मावबादा लानाय जादों दिनैसिम बेसे गोबाव जाखोलै 3 days जाबाय सानबेसेनिनो मोसानाया 29 थांगोन आच्छा अबेनिनो मोसाग्राफ्रालाय माबा फोरोंग्राया 6 April एबारसो फार्स्ट टाइम मोनदों ना नोंसोर बेखौ बे सारखौ मास्टारखौ फोरोंग्राया मोजां ना गाज्रि मोजां मोनदों आं दायो खिन्थानोसै नै ओरैजाय बे बिनानावमोनहाथ' माने बिसोरो जाबायना खेबेसे जाखो नोंसिना बेयाव फैनाया साबेसे मास्टार लाबोनायालै खनथाम जाबाय बेयाव खननै सोर सासे साबसिनमोन गोसोआव सोरबा सासेखौ बांसिन मोजां मोनदोंमोन खोमा मोजां मिथिथ'आखैना सानथाम ओरैनो बेसेबांसो बुरजा जायो बेयाव मोसानो फैग्राफ्रा जायो जानाया बारा फैया मानसिफोराबो खारजोब्बाय नालाय खारजोब्बाय ना आं दा एबार खिन्थिनोसै जोंना नै रानिया बे माने फैनो होन्दोंमोन माने दख'ना गैलानो दिनैहाय बेहा ओंखायनो फैयासै आङो बबे जायगानिफ्राय फैदोंथाय बेखौ सोंनो र' आङो गथ'फोरनावहाय नोंसोर बहा गामिनि हा बैजेन्थिपुरनि बेसे गोजान जायो बेनिफ्राय बारा गोजान नङा ना सानबेसे जागोन नोंसोर फैनाया साननैल' जादों रोंबायना रोंहांबाय एसे ओरैजाय आं रायलायनो र' सोरजोंहाय बिनानावमोनजोंहाय नोंसोरलाय बहानि नोलोबारिनो नोंसोर लकेलसो होमबा नोंसोर लकेल हे होमबा नोंसोर रायलायालां आं दा ओरैजाय मास्टारजों एसे रायलायग्रोनि जा सारजों खुलुमबाय सारनिसिम फंबायनिसिम खोन्थादो फंबाया जायगाफोरखौ माबोरै मोनखो फैनानै खुलुमबाय सिगाङावनो जायगाखौथ' मोजाङानो मोनदों ओमफ्राय जिखिनि आसा खालामदों बेखिनियानो फैदों आरो मोसानायफोराबो माने लोब बाहागो लाफैदों दिनै आरो एसे बारा जाबावगोनखौ आसा खालामबावदों आरो ओमफ्राय बेयाव माने मा माबाखौ फोरोंनाय जादोंहाय ओरैनोथ' जों बेवहाय खाम सिफुं ओमफ्राय मोसानाय लादों ओरैनोथ' लिरनायाव सेरजाबो होदोंमोन खिन्थु मास्टारनि एसे माबायाव माने मास्टारफोरखौ खम लिंहरबाय नालाय माने सिफुं आयदानि सेरजा आयदानि सार लिंहरियावहाय माने सेरजा थाबनाय जाबाय ओमफ्राय दा माने गथ'फोरनि सायाव माबाफोर एसे गोब्राब नांदों नामा खिन्थानायफोराव मोजाङानो माने जिखिनि होदों बेखिनिखौ लाखिनो हादों माने ओमफ्य एड्रेसखौ खोन्थादो नोंना आंना डिस्ट्रिक्टआ उदालगुरि ओमफ्राय रौता आनसलिकनि आङो ओमफ्राय बेयावहाय एबारसो फार्स्ट टाइम खोमा ना एबार फार्स्ट टाइम जायगाफोरखौथ' गोदान नुबाय गोदान मोनदों होमबा मोजाङानो जायगा थानाय जानायफ्रा माबा उसुबिदा जादों नामा जेबो उसुबिदा जायाखै ना ओमफ्राय सानबेसे होनोमोनलाय बेयाव ओरैनो 10 दिन लागोन जोङो आच्छा 10 दिन ओमफ्राय बिनि उनाव अबाफोर दंबाय नामा बिनि उनावहा आरो मिडल जनायावहा दङ मिडल जनाय थांनाय जागोन आच्छा थिग আছে गोजोननाय थाबाय नै बे जाहैबाय जोंहा गगामुग हालामनि सिङाव थानाय माने जोंहा उन्दै बिनानावमोननि आरो गासिबो आंनिनो माने उन्दै गोजा नालाय बिनानावफोर माने नै बिराद बुरजा माने गोगोमथार आरो थांनाय बारावहायबो लाबोदोंमोन नालाय थांनाय बारनिख्रुइ एबार बेयाव माने बांसिन आरोखि नै आं एसे दिन्थिलांसै ओरैहाय माने ओरै लाइनाव माने गिदिर लाइना ओमफ्राय ओरैजाय माने एसे उन्दै लाइनफोर एसे आं सोंनोसै आरोना गथ'फोरजोंहाय नै आं माने मोजां नांदों आरोखि ना फैनानैहाय सोरबाफ्रा जुदि फैयोबा फैनो हागोन नै बेयाव माने खुनु एडमिसन फिसबो गैया तुम बर' हाथाय रायलायनो रोंगौ बर' रोंगौ अबेनि नोंना न'आ अरुणाचल आच्छा अरुणाचल बर' रोङालै होने से भी तो ज़्यादा नहीं आता होगा ना थोड़ा आता है अच्छा तो तुम्हारा ड्रेस कहाँ गया तुम्हारा ड्रेस घर में पहनने तो नहीं आता होगा आता है अच्छा बढ़िया नस्ल बहानी हाँ नोंसोर बहानि नोलोबारिनो आइया ओरैजायलाय नोंसोरलाय बहानि दुइन' सनापुरनि रानिल बहानि दुइन' सनापुरनि आइयै नों बेसाद बैसागो फैनाया मैयानिफ्रायसो मोजां मोनदों ना फैनानै गोसोखौ मोजां मोनदों दा ना ओरैजाय आं गासिबो रायलायबाथ' गोबाव लागोन नालाय ओमफ्राय आं ओरैजाय थांनि र' एसे खिन्थिबाय दा आङो बे जाहैबाय जोंहा नोलोबारि गेलेग्रा फोथाराव सोरबाफ्रा जुदि फैयोबा फैदो गाबोननिफ्राय नैबे जाहैबाय जों गामिनि नुदोंना इसोर माने जों साइडनि आरोना
आं इसोरजों एसे रायलायनानै इसोर जाहैबाय जों गामिनि आंनि न' खाथिनिनो नै इसोरो सानबै जागोन नोंसोर फैनाया दिनैसो आदसा दिनैसो फैदों आदसा मोजां मोसादै ओमफ्राय ओरैजाय माखासे माने सोरबा माने माबायबो आरो बिसोर माने एसे मा होनो बेखौहाय एसे सौलायग्रा बुलायग्रा इसोर साथामसो आरो इसोर जाहैबाय माने मोसाग्राफ्रा आं बेखौनो खिन्थिबायना नोंथांमोना जुदि सोरबाफ्रा जुदि मिथियाखैब्ला फैदो फैनानै माने सोलोंनानै लाफैदो बे जाहैबाय जोंहा जोंनि नोलोबारि गेलेग्रा फोथाराव माने साननि मोनाबिलिनि 2टा बाजिनिफ्राय नै सासे बडि देखायदों इसोर जाहैबाय माने आंनिनो बिनानाव गोजा आरोना इसोर माने इसोर माने एसे गिदिर लेभेलनि ओमफ्राय ओरैजाय नै जा आं मास्टारजोंबो एसे रायलायखाबाय नङा होमबा मास्टाराबो माने इयावनो थादोंनो इयाव जोंहा नैबेयाव आइबि दंना बे आइबियावनो थादों आरो ओरैजाय मानसिफ्रा खाम दामग्रायाबो इयाव दं आरो खाम दामग्रायाबो फोरोंगोन आरो लोगोसे सिफुं सुनायबो फोरोंगोन जाहैबाय दाहाय बेखौबो हायोबा एसे दिन्थिनोसै नङा होमबा फार्स्ट टाइम नै ओरैजाय बिनानाव एसे रायलायनोसै ओइ जि खाख्लुमनाया मा रायलायालै सानबेसे जाखो सानब्रै जासिगोन नोंथ' मोसाला जाहैबाय नोंथ' फोरोंग्रासो जाहैबाय नामा सोलोंग्रासो सारा अबेनि होनदों रुथा माबायदि फोरोंनायाव मोजां दा नायदो मोजां आं नुफेराखैना नै खिन्थिनोसै आं ना दायो सारखौहाय फोरोंनायखौहाय नायलांदो दिन्थिलांसै ना आङो 1 2 3 go जों मैया बुंदोंमोन गासारिखौ मिउजिक लानो होननानै जों मिउजिक लागोन दे दा फोरोंना लाखानोसै डाइरेक्ट मिउजिकजों खनसे लाखाजोबनोसै गासारिखौबो लाखानोसै बैसागुखौबो लाखानोसै गथ'फोरखौबो लाखानोसै गथ'फोरनि जि होनांगौ खिनिखौ होनोसै बिदिनो बागुरुम्बा हाबखानोसै माने बै जिखिनि जाना थानांगोन ना बेखौ जों खनसे लाफाफिनगोन दा गासारि लाग्रोनो गासारि दे सिफुङा लाबो सिफुं गासारनो एक मिनिट थाखाय रेडि गासिबो खाम सिफुंजों गोसोआव ला हायोबा खुगाजों बुंफाजोब गासिबो सोर हायो रे बयबो बुंनो सेस्था खालाम